borong moni sorongno je kono jinis no proyojoni বাইরের manisi chaya. Hello everyone. তো गोबांमा बर'फोरनो जों सामाने खोनालायो जे एक्चुअली दाबुंनि दिनाव जों जुदि चलिनानै थांगांके बर'ग्रुबै चलिनानै थांगांके जों बर' खामियासि अंनानै नांगौ बिकज जों जुदि बर' काहामंगै चलि खांके बर'ग्रुबै बेलाय बेलायके दुकारो जागौ बर'ग्रुबै थकाय जागौ बर'ग्रुबै इउज खालाय जागौ सबन बागै जों बर' खामियासि अंनानै नांगौ बाट आनि मते अकक एकदम रं तामनि हिनमाले जों बर' काहामंग माबाय जों कोनो दिन फानो बर'ग्रुबै थकाय जाग्या जों थकायजां माने रिजन अंखा जों एक्चुअली बर'ग्रुनो इजिली थकायनानै सुदुग्रु दा जों बर'ग्रुनो एमन बाबे बिलिभ खालायो जार फले बर'ग्रुक जोंनो थकाय खालाङै थांगौ बा बर'ग्रुनो जों एमन बाबे जोंनि लाइफआव एन्ट्रि खालायदो जार फले बर'ग्रुक थकाय खालाङै थांगौ बर'ग्रुनो एमन बाबे हामजां मारो जार फले बर'ग्रुक थकाय खालाङै थांगौ बर'ग्रुनो जे कोनो जागाव ना साइमिया जे माने जे कोनो जागाव आं बर' काहाम होनैनाय जे कोनो जागाव हा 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 आमते मां सानाय माने ना जिनिसनो जों साइसि माया जार फले बर'ग्रुक थकाय खालाङै थांगौ तो विभिन्न रिजननि बागैसो जों माने बर'ग्रुक जोंनो थकायो माने जों आमसके बर'ग्रुनो सुजुग्रु दा जोंनि लाइफआव ओके एक्चुअली आनि मते खरकसा बर' काहामनि डेफिनेशन अंखा बिनि बिसिंगो आन्डारस्टेन्डिं दंनाय बर'ग्रुनो हेल्प खालायनाय बर'ग्रुनो हामजांनाय काइन्ड दंनाय अनेस्टि दंनाय बा बर'ग्रुनो रेसपेक्ट होनाय बाट अबनि लगे लगे अलसो बर निजेनबो प्रोटेक्ट खालायनाय माने सेल्फ प्रोटेक्ट खालायनाय आई थिंक जे बर निजेनसि सेल्फ प्रोटेक्ट खालायनाया निजेनि बबो काहाम बबो हामियावबो साइमिया अलवेज बैबाय थकाय जागै दंना हिंके बो बाहायके बिनि फेमिलि मेम्बार रंनो प्रोटेक्ट खालायनाय बा बिनि बोसाबोति रंनो बाहायके प्रोटेक्ट खालायनाय बा बो बाहायके फोरोंनाय बबा अलवेज थकाय जागै दंगो हिंके हायादिबा जों बर' काहामनि पासापासि जिनि बिसिङाव एमन आन्डारस्टेन्डिं दंनानै नांगौ बा निजे एमन स्ट्रं अंनानै नांगौ जे बुमो काहाम बुमो हामिया बुजिनाय जा बा ब जागाव बुसुक जराते रोनानै नांया आमते बुजिनाय जा बर'ग्रुनो बुसुक जराते हामजां मा रोनानै नां बा बुसुक जराते रेसपेक्ट रोनानै नां बुसुक जराते बनो बर'ग्रुक बाय काहाम दंनानै नां आमते रक जों बुजिनानै नांगौ तांकेसि बर'ग्रुक जों थकाय जोंनि आंनाय माने जों जुदि बर' काहाम होनैनि अलवेज फर एग्जाम्पल ताबुक निनि थानिकेबो रां सलक सानानै फायगा ओके तो रां सलक सानानै फायगांके आरि आं बर' काहाम बतानि रिलेटिभसि बतानि गानानि बरकसि आं बनो बाहायके ना सानाय माने आं ना साइमिया बनो आं फारिया होनैनाय माने रां रक इजिली माने सलक रिरो दा दार फले परेदि हांके बर'ग्रुनो थकाय खालाङै थांगौ माने आं अबाहाय गोबांमा बर'ग्रुनो सिनुकजाक माने ना साइमिया साइमानो जे बिनि टंबं बुमति हाय तारपरेबो रां रक सलक रिरो माने बिनि बुकुक्ति ना जिनिस कखलया एक्चुअली जों लाइफआव जों जुदि बर' खामिया रगै दंनानै हिंके जों स्ट्रं अंनानै नांगौ जों जे कोनो जागाव येस येस सायावै जों किसी जा नुरावबो सानानै नांगौ नु जिनिस रक भाइके सानायावबो सोलोंनानै नांगौ निजेनो स्ट्रं खालायनानै नांगौ इनकेसि बर'ग्रुक थकाय आंनाय ननो थकाय मैया आंनाय नों जुदि आं बर' काहाम आं आमते खालायमिया बर'ग्रुक आमते यंमिया आंसो स्ट्रं अंमिया आमते यंखाके तो बर'ग्रुक डेफिनेटलि ननो थकाय खालाङै थांनाय न हायादिबा नों जुदि बर'ग्रुनो अंध बिश्वास खालाय खबर हायगा हायनो बिनि पिछने खासिक जाक बनो आमसके बिश्वास खालाय जाक जे निजेनि बोखानि कग्रक आमसके शेयार खालाय रिरो निजेनि पार्सोनेल कग्रक आमसके शेयार खालाय रिरो बा आमसके बनो हामजाक मा रिरो जे नों काहाम तामो हामिया तामो बुजिनानै नों ट्राई खालाय आंकेबा नोंबा डेफिनेटलि थकाय जांनाय नबले हायादिबा ताबुंनि दिनाव एक्चुअली इ दुनियाव चलिनानै थांखांके जों बर' काहामनि लगे लगे स्ट्रं अंनानै नांगौ स्मार्ट अंनानै नांगौ चालाक अंनानै नांगौ तामनि हिनमालाय इ दुनियाव ताबुक 90% बर'ग्रुनि बोखा बिसिङावनो नेगेटिविटी हामिया टक्सिसिटी तो बर'क बाय चलिनानै थांखांके जों निजेनो किसा स्ट्रं खालायनानै नांनाय निजेनो स्मार्ट चालाक अंनानै नांगौ इ दुनियाव चलिनानै थांखांके जों बर' काहाम होनैनाय बुइबाय सब समय थकाय जागै दं माने अबो जाया डेफिनेटली बर'ग्रुनो रेसपेक्ट होदि बर'ग्रुनो हेल्प खालायदि बाट बिनि प्रयोजन अनुसारैसि हेल्प खालायदि हायनो आजायरा बनो बिनि प्रयोजन करिफानो बनो रां पैसा रोखा आमते रोखा उमते रोखा बर'क मनिसा रंनो करिते जेटा आं आंनि लाइफआव अबजार्भ खालायगा बर'क मनिसा रंनो जे कोनो जिनिस ननो प्रयोजननि बायरे मानिसि जाया माने बिनि प्रयोजननि बायरे खांके बतैबो मानानि मुचुंगो नों किसी तारि मालिया आंके बनानो ठकायनाय माने आमते सिचुएशन संगता बर' मनिसा रंनि लाइफआव तो अबन बागै बर'ग्रुनो जे कोनो जिनिस ननो प्रयोजन अनुसारैसि जों रोनानै नांगौ बिकज प्रयोजननि बायरे बनो रिरोखांके बिनि बहु बिसिङाव हजम अंगला तबन बागै प्रयोजन हिसाबैसो रोनानै नांगौ अब हामजां मांथुं रां पैसा आंथुं जेसबा आंथुं माने जों बनो प्रयोजन अनुसारै रोनानै नांगौ एन्ड बर'ग्रुनो आसो अंध बिश्वास ता खालायदि माने इजिली बिलिभ ता खालायदि ताबुंनि जरावा केबनो फानासो बिलिभ खालायनानै कप करै निजेनि बुमा बिफा बादे निजेनि पेरेन्ट्स बादे केबनो फानासो बिलिभ ता खालायदि जों जुदि बर'ग्रुनो आमसके बिलिभ खालायो आमसके अंध बिश्वास खालायखांके बर'ग्रुनो इजिली थकाय खालाङै थांनाय
Mane kisita tabungni dino cholinani thangkangke kisa alert tongnani nango taingke naidi borokrokno thokai manglak. And অনেক সময় এমন নুকজাগো যে মেবি ফর এক্সাম্পল তাবুক আং রিপাইনানি থাকা বাজার ওকে তো রিপাইনানি থাকাংকে মেবি অনেক সময় আং 5 টাকানি ঋণ আং 10 টাকার নাই মা পাইখা ওকে তো জাগো আং 5 টাকা ঠকাই জাখা তো চিকন মিকন কিসা মানে কিসা মিসা জাগারগো তো বড় তো ঠকাই জাংনাইনি হায়ারি বড় কোনো মেটার ওনিয়া ওয়াইসে ওইসে ঠকাই জাংমানি বড় কোনো মেটার বা সব সময় নং যদি বড় বড় ইউজ খালাইজাগি দंगो थकाई जागै दंगो हंके निजेनो चेन्ज खालायनानै नांगौ डेफिनेटलि निजेनि बिसिंखौ हाबै नायनानै नांगौ जे आं तांगै थकाई जा तांगै आनो बर' थकाई आनो तांगै इउज खालाय तो बर' नायनानै नांगौ नायखांके डेफिनेटलि नंनाय जे रिजन तामो एन्ड देन निजेनो स्ट्रं खालाय दिता बो जागा चेन्ज खालायनानै नां माने अ जागो चेन्ज खालाय दि एन्ड निजेनि पार्सनालिटी एमन भाबे स्ट्रं खालाय दि जाते बर' थकाई मेया जातके जों बर' काहामनि लगे लगे स्ट्रं नानि नांगौ किसा साला कंनानि नांगौ तांके नायदि बर' कोनो दिन फानो थकाई मांगला बर' काहाम अंगमा बाय बर' माने जों कोनो दिन फानो थकाई जागिया बिकज बर' काहाम मिनिं अंखा डेफिनेटलि बर' हामजांनाय बाट बिनि प्रयोजन अनुसारैसो हामजांनाय बर' डेफिनेटलि हेल्प खालायनाय बाट बिनि प्रयोजन अनुसारैसो हेल्प खालायनाय बर' रेसपेक्ट होनाय काइन्ड दंनाय अनेस्ट दंनाय दैट मीन्स बर' बाय थकाई जांनाय आमति कोनो कगिया